सिटियाव हस्पिटाला खन्द' खन्द' थायो बेखौ मानो लांनांगौ हरनांगौ जों हरा फोथायनो मोना बहाय दोननांगौ थानांगौ गारि घरा गोनाङा गोजानाव थांनो हायो जों थांनो हाया जों थाया আমার কোকরাঝার আমার শ্বশুর আছে আমি খেয়ে নিব जोङो गोदोनिफ्रायनो रुपनाथ मन्थ्रि जाजेननायनि हस्पिटाल जों खुलिनाय बागानसालियाव जोंबो बागानसालिनि स्थानीय मानसि जों बेखौ गुथाया हस्पिटाला थानांगौ जोंनावबो बहायबो नोगोर सिटियाव हस्पिटाला खन्द' खन्द' थायो बेखौ मानो लांनांगौ हरनांगौ जों हरा फोथायनो मोना बहाय दोननांगौ थानांगौ गारि घरा गोनाङा गोजानाव थांनो हायो जों थांनो हायाना जायगानि मानसि लकेला थाजोबनांगौ हा जोबनांगौ क'क्राझार सिटियाव गासैबो हस्पिटाला खन्द' थानो हायोना मानो लांजोबनांगौ जों फार्स्ट मन्थ्रि जाजेननाय हस्पिटाल मेम'रि बियो जों बेखौ हरा जोंहा दोननांगौबा स्थानीयाव दोननांगौ बाहाय जों थाया আমার কোকরাঝার আমার শ্বশুর আছে রূপনাথ ব্রহ্ম আমি খেয়ে নিব गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन जिनै एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेक्निशियान ICU टेक्निशियान रेडियोल'जि टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन